दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै 8थि इन्डिपेन्डेन्स डे फालिनायनि नामाव जोङो नैबे रायमना नेसनेल पार्कनि बे मैनागुरि बाजारजों हाबनानै बेयाव जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों। मानि थाखाय लानाय जादों? बिफां गायनाय हाबाफारिखौ थारमाने आङो ओरैबायदि साननानै लादों, जोंहा थारमाने भारतबर्षआव 140 करोड़ पपुलेसननि गेजेराव जोङो 43 लाखनि पपुलेसन बर' हारिया दङ आरो बिनि गेजेराव जोङो 1000 जन जोङो सिनेमा जगताव बा हारिमु आफादाव ओंखारनाय जायो आरो दा बे 1000 जनसोल' बा 1000 जनसोनि गेजेरावनो ओरैबायदि मुंदांखा आर्टिस्टफोर दं जायहा लाख लाख फलोवार्सफोर दं। बिथांमोनखौ बिराद फल' खालायो ससियेल मिडियाआव, बिथांमोननि मोनसे खोथा होननायखौनो फल' खालामनानै सोलोङो, मोनसे फाव खालामनायखौनो सोलोङोबा, देलायनायखौ सोलोङो, गान खननायखौ सोलोङोब्ला हयथ' बिसोर सामाजिक खामानि मावनायखौबो जोंनि रायजो राजाफ्रा नुयोबा सोलोंगोन आरो बे सामाजिक खामानिखौ मावगोन। दा जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै नैबेखौ गिबि खेब फार्स्ट मोनसे सामाजिक हाबाफारि होननानै लादों बिफां गायनायखौ। बिनि उनाव जोङो फैबाय थानाय केलेन्डार डेखौ लानानै जेनेबा जोंहा फैगोन चिलड्रेन्स डे दं बा टिचार्स डे दं, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै माखासे हाबाफारिखौ लागोन जाहाथे ससियेल मेसेज मोजां थाङो। दिनैनि नैबे हाबाया आलासि महरै सोरबा जोबोद बाख्नायथाव जे जोंनि नैबे हाबाफारियाव जोंनिनो गोसोनि बिराद आंगो EM प्रकाश बसुमतारी सारा नुजाफैनो हादों आरो बिथाङा जोंनि बे प्रग्रामावल' नङा, गुबुन गुबुन जोंनि बिसानि प्रग्रामाव जोंजों नुजायो, जोबोद जोंखौ एनकारेज खालामो सारा। बे सारा फैनानै गावनो खुद बिफांबो गायफादों, जोंजों स्पटआवनो थाफादों आरो सारजों जों साननै सानथाम सिगांबो रायज्लायदों इनभाइटेसन हैनायनि नामाव। साराबो कয়েকটা जोंनो परामर्श होदों आरो। दिनै नोंथांमोना फांबेसे बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों? जोङो बेयाव बिफां फुलि गायनाया 300 दालनि बारा लादों। दा बिफांखौथ' जों बुरजा गायनो हायो। दा जोंहा नैबे प्रटेक्टेड एरिया जों फेन्सिनि सिङाव गायदों, रायमनानि सिङाव, जाहाथे जों जेसेबांखि गाया बे बिफाङा गासिबो थाङो। जों आलदा जायगायाव गायबा एसे बुरजा गायनो हागौमोन। दा बे एरियाखौ जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ, जों बिसोरजों रायज्लायदों नालाय, बिसोरो जोंखौ बेयाव गायनो थिननायखाय जों बेयाव गायदों। आरो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो आं मोनसे खोथा खावलायनो सानबावदों, बिफांखौ बयबो गायनांगौ। आरो आंथ' सानो जोंनि महरगिरि बिथांमोनहा सोरबा सर्ट मुभि दिहुनो, सोरबा मिउजिक भिडिअ दिहुनो, सोरबा फिचार फिल्म दिहुनो। आं सानो गावबा गावनि जेला सर्ट मुभि दिहुनो बा मिउजिक भिडिअ दिहुनो बा सिनेमा दिहुनो, मुहुरत मोनसे खालामो, जों फुजा होयो। बे फुजा होनाय समावनो बिफां फांफा गायफायोबानो मेरला बिफां गायनाय जागोन। जेनेबा बैसागुआवनो जोङो मथा मथि 200सोआनो जायो होनना मिउजिक भिडिअ ओंखारनाया। बे बैसागु बोथोरावनो आर्टिस्टफोरनि थ्रुयै 200 दालसो बिफां गायनाय जागोन, निउ इयाराव जागोन बा अफ सिजनफ्रावबो गायनाय जायो आरो।